गिबि सेन्टाराव आं बड'लेण्ड बुब्लिखौ हामबाय होनदों आरो बेजोंनो आङो बे फैगोन 11 आरो 12 जुन खालार खालि जोंनि रायमना फ्रेन्ड्स क्लाब गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जर'खा थान्दै जथुमजों लोगोसे मुंख्लं सान फालिनो लाहार फाहार खालामदों। बे खुंजागोननि बानजाय आफादनि चेयारमेन हिसाबै आं बेखौनो खावलायगोन आरो बेखौनो बुंनो सानदोंदि बे साननैनि हाबाफारियाव गोबांथार जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि गोबां दैदेनगिरिजों लोगोसे जोंनि मानगोनां बर'नि दैदेनगिरि बिथांमोन आरो मानगोनां चिफ बिथांमोन गासैबो फैजोबगोन। बेनिखायनो आङो बानजाय आफादनि चेयारमेन हिसाबैहाय जोंनि बे ओनसोलजों लानानै गसाइगाव साब डिभिजन आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खाथि खालायाव थानाय गासै जोंनि रायजो राजाफोरखौ फैगोन 12 खालार खालि जोंनि मोनसे गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव मैखोमै बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय आङो बानजाय आफादनिफ्राय जानानै बयनिसिमबो खावलायहरगोन आरो बांसिनै जोंनि बे रायमना ओनसोलनि गासै हारिखौ अनफावरि आरो अरायसम मदद होबोबाय थानाय रायजो राजाफोरखौ बांसिनै खावलायगोन जाहाथे बे दिनखालि फैनानै बे साननैनि हाबाफारिखौ जाफुंहोयो आरो मेहेरगोनां खालामफैयो। आं बेखौनो बानजाय आफादनि जानानै खावलायनाय जाबाय। जिहेतु बे रायमना फ्रेन्ड्स क्लाबाव जानो गोनां प्रग्राम बे हाबाफारिनि खामानि मावनाया दासिमाव बेसेबांसिम जौखोन्दो जाफुंसारखो? दासिमहालागै जोंनि बे फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव जे साननैनि बे जर'खा थान्दै मेलजों लोगोसे मुंख्लं सान फालिनाय जागोन बिनि हाबाफारिफ्रा दा जागासिनो दङ। जोङो आखायाव साननै सम दंबावो, बेनिखायनो जोंनि हाबाफ्रा फ्राय 5 जौखोन्दो जाबायानोसै आरो फैगोन 11 खालार खालि फ्राय 12थासोनि गेजेरावनो गासै खामानिफ्रा जाफुंसारगोन आरो जोङो गासै फैनाय आलासिफोरखौ मोजाङैनो बरायनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। ओरैनो आलासि हिसाबै बा स्पिकार हिसाबै सोर बाहागो लाफैगोन? आलासि हिसाबैहाय जोंनि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार आरो नेहाथारि पनिन बसुमतारी सार आरो बेजों लोगोसे जोंनि स्पिकारजों लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे जोंनि मिनिस्टार उर्खाव गोरा आरो बेबायदिनो गोबां जोंनि बिटिआरनि इएमफोरजों लोगोसे हारियानानिफ्राय सासे भाइस चेन्सेलर बिथाङा फैगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरो सार्जारि, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरो साइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, CT स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।